खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जालायबाय दिनै 24 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो इउट्युब चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होयो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय स' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ बर' रावजोंनो मिथिनानै लानोसैलाय एकर्डखौ सावनाय माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हेंथायै थांनाय एकर्डखौ सावनाय माने गभर्नमेन्ट अफ आसामनि हेंथा जानाय एकर्डखौ सावनाय माने जोंनि प्रिन्सिपल्स आइडियोल'जि आरो जोंनि डिसिप्लिननि हेंथायै थांनाय लोगोसे दावराव देख्रेब नार्जारिनि स्पीचआनो गिबियै नेगेटिभजोंसो जागायजेनो जेराव दावराव देख्रेब नार्जारियानो आथिखालाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बाथ्रा बुंगासिनो दं नाथाय बे दावराव देख्रेब नार्जारियानो फारसेथिंजाय हाग्रामा महिलारिखौ ट्राइबेल बेल एन्ड ब्लक गैया होननानै बुंनो बिथोन होबाय थादों लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावनाय बायदिब्ला दावराव देख्रेब नार्जारिया BPFनि समाव एडभकेट जानानैनो हाग्राखौ सिफायनो बिथोन होबोबाय थादों जेराव हाग्रामा महिलारिनि बिहावाबो 150 बिघाहालागै हाग्राखौ सिफायनानै साहा बागान बायदिसिना खालामदों होनना बुंबाय थादों लोगोसे बेनि फोरमाना जोंनाव दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोङै बुंथिनायखौ नुनो मोनदों नंगौ थारैनो बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआर गभर्नमेन्टनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जों बयबो मिथिगौ आथिखालाव दावराव देख्रेब नार्जारि अमर सिंह ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गुबुन सुबुंफोरा आथिखालाव बिटिआर सरकारखौ गुबुन दाय जाबसिनबाय थानायखौ नुनो मोननाय जादों जेराव बिथांमोनहा बायदिसिना दायनि जोहै खौरांगिरि मेल लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों नंगौ बेफोरनि फिननायखौ होनानैनो मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनाय जादों जेराव दाखालि खौरांगिरि मेलनि गेजेरजों अमर सिंह ब्रह्म बिथाङा बिटिआर एकर्डखौ आंबायदि साब्रै साबासो थायोबानो सावगोन होननानैबो बुंनाय जादोंमोन नंगौ बेखौ फिननाय होनाय नामैनो मैया मावफुं सोद्रोमा बिथाङा बुंदोंदि एकर्डखौ सावनाय माने भारत सरकारनि हेंथायै थांनाय एकर्डखौ सावनाय माने आसाम सरकारनि हेंथायै थांनाय आरो एकर्डखौ सावनाय माने जोंनि प्रिन्सिपल आइडियोल'जि आरो जोंनि डिसिप्लिननि हेंथायै थांनाय होननानैबो गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों लोगोसे बिथाङा हाग्रामा महिलारि दावराव देख्रेब नार्जारिमोनखौनो लुवाद बायदि थै सोबग्रा होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोनदों बेनि अनगायैबो बिथाङा आथिखालाव दावराव देख्रेब नार्जारि आरो रनजित बसुमतारी सानैनि गेजेराव दावराव दावसि जाबाय थानायखौ लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला जिखिनि जाया निउज पर्टेलनि गेजेरजों बिथाङा फेस टु फेस दावराव देख्रेब नार्जारिजों बाथ्रा सावरायनो रेडि होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होबावदों सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां हाग्रामा महिलारिनि सायाव रागा जोंनाय एबा खुद्रिनायखौ नुनो मोननाय जादों थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनि माखासे सिमाफोरखौ गहपुरसिम बारायलांनायखौ नोजोर बोनानै आसाम आयेन आफादनि 15थि गोलोम बोथोरनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गासै 41था गामिखौ गिबि खेबनि थाखाय सोसननाय जाग्रोगोन होननानै बुंथिनानै होनाय बायदियैनो गुबुन ओनसोलनि एबा सनितपुर गहपुरनि रायजो राजाफोरा गोबां गोजोननायखौ फोरमायदों लोगोसे हिमन्त बिश्व शर्मा बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गासै बिटिआर गोरोबथानि सागानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जादों मख'जाथावदि मैयानि बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा बायदिसिना बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों जेराव मोनसे समाव हाग्रामा महिलारिया गावनि गादिनि थाखाय बिटिआरनि बायजोआव थानाय एबा बिटिसिनि बायजोआव थानाय सनितपुर गहपुरखौ लाफानो बानाय आखुखौ नुनो मोननायजों लोगोसे ओनसोलनि एबा सनितपुर गहपुरनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोख्रों बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों जेराव हाग्रामा महिलारिया सनितपुर आरो गहपुर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिटिसि एबा बिटिआरआव सोसननायखौ लुबैयाखै होननानैबो बिथांमोना खौरांगिरियाव बुंथिनानै होनाय जादों बिथांमोननि बायदिब्ला हाग्रामा महिलारिया
क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बे मोनब्रै जिल्लायावल' बर'फोर थानाय बायदि बाथ्राखौ बुंथिनानै होदों। नाथाय बर'फोरा बे मोनब्रै जिल्लायावल' गैया, गुबुन गुबुन जायगायावबो बर'फोर दङ। ओंखायनो बिटिआर ओनसोलाव हाबफानायखौ गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजा एबा गहपुर, बिश्वनाथ लोगोसे सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलाव आरोबाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव गासै आसामावनो दाब दाब जायगाफोराव आयेन बेरेखायै हाग्रा बिफाननि हाफोराव हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होस्रांबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि सिङाव भारत भुटान सिमना ओनसोलाव माखासे लावख्रिगुरि गामियाव न' बां थाखानाय सुबुंफोरा भारत भुटान सिमना ओनसोलाव हाग्रा बिफाननि हायाव एबा सरकारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थाहैनायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ मैया हाग्रा बिफाननिफ्राय होस्रांनायखौ मिथिनो मोन्दों। नंगौ, बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै लानाय बायदिब्ला लावख्रिगुरि गामियाव रायजो राजाफोरहा नंगौ न' बां दङ, नाथाय बिथांमोनहा दैबानाजों हा खुरखालांनाय होनना बुंदों। थारैनो बेखौ लानानैनो हाग्रा बिफाननिफ्रायबो खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों जे हाग्रा बिफाना एबा सरकारा मानो हाग्रा बर'फोरखौल' होस्रांबाय थादों। नाथाय बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला बेयो हाग्रा बिफाननिफ्राय बुंथिनानै होनाय बायदिब्ला बर'फोरखौल' होस्राङाखै एबा बर'फोरखौल' होस्रांनाय जाया, जायनो आयेन बेरेखायै थायो बेखौनो होस्रांनाय जाखायो। मानोना हाग्रा बिफाननि हायाव आयेन बेरेखायै थानाया हाग्रा बिफाननि मावनांगौ हाबाखा। लोगोसे सरकारा सोरबा बर' सोरबा हारसा बिदि खालामनो हाया, मानोना मोनसे सरकारा आयेनजोंसो सोलियो। ओंखायनो सरकारखौ दाय होना लाब गैया होननानैबो बुंथिनाय जादों। लोगोसे बिथां हाग्रा बिफाननिफ्राय खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला जाय रायजो राजाफोरा बेयाव थाहैदोंमोन बिथांमोनहा गासै 1 लाखनिबो बांसिन रबार फुलि गायनो नागिरनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेखौ लानानैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौबो रोखायै बुंथिनानै होबावदों दि थारैनो बे रायजो राजाफोरखौ सोरबा थुनज्लायग्रा दङ एबा सोरबा नङा सोरबा बेनि सायाव खामानि मावग्रा दङ, मानोना बिसोरहा बे 1 लाख दंफां फुलिखौ गायनो हानायनि क्षमता गैया, बेखौ सोरबा थिनग्रा दङ। लोगोसे रबार्ट बर्डआबो माब्रैहाय बेबायदि एनअसि गैयागारानो एबा हाग्रा बिफाननिफ्राय बेबायदि गनायथि गैयालाफानो 1 लाख हाखौ हाग्रा बिफाननि हायाव माबोरै गायनो नागिरदों, बेखौ लानानै थाबैनो रबार्ट बर्डनि सायाव केस होनाय जागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावदों। बिजेपि सरकार एबा बिजेपि दोलोनि बानजायनायाव आथिखालाव आसामावबो साख्रिनि दालाल एबा साख्रिनि सिन्डिकेट सोलिबाय थादों। बाथ्राखौ बुंदों आसाम जातीय परिषदनि आफादगिरि लरेनज्यति गगৈ बिथाङा। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव आसाम सरकारनि बानजायनायाव ओनसोलनि एबा रायजोनि गुबुन गुबुन लाइमोनफोरखौ आथिखालाव साख्रि होबाय थानायखौ नुनो मोनदों। नाथाय बेनि गेजेरावनो माखासे गोबां बेबायदिनो रां जाख्ल'नानै साख्रि होनायखौबो मिथिनो मोनबाय थानाय जादों। थारैनो बिथां लरेनज्यति गगैआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला साख्रिखौ होदों थिगैनो, नाथायबा बेनि गेजेरावबो गोबां बेबायदिनो साख्रिनि नामाव दालालि एबा सिन्डिकेट सोलिबाय थानायखौसो नुनो मोननाय जादों। जेराव बिजेपि दोलोनि एबा बिजेपि सरकारनि जायफोरा खाथि खाला सोमोन्दो दं, जायफोरा जाथि बंस, जायफोरा बिथांनि समस्थिनि एबा जायफोरा बिजेपि राजनिति हान्जानि, बिथांमोनहासो साख्रिखौ मोनगासिनो दं होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावदों। लोगोसे आथिखालाव साख्रिनि नामाव गोबां बेबायदि फोरमान मोननायनि उनावबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेनि एसेबां सिरियास टपिकनि सायावबो बाथ्रा बुङाखै होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनिखायनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो बेनि सायाव थारै बिजिरनाय जानांगौ होननानैबो बुंथिनानै होबावदों। डिब्रुगड़ जिल्ला इउबिपिएफ जिल्ला आफादखौ दाफुंनानै लानाय जाबाय। थारैनो जों बयबो मिथिगौ, इउबिपिअनिफ्राय गावस्रानानै माखासे सुबुंफोरा इउबिपिएफ मुंनि गोदान आफाद दानानै लानाय जादोंमोन, जेराव आथिखालाव इउबिपिएफ आफादफोरा गुबुन गुबुन जिल्लाफोराव जिल्ला आफादखौ दाबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव इउबिपिएफआ
डिब्रुगड़ जिल्लानि जिल्ला कमिटिखौ दाफुंनानै लानाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जेराव डिब्रुगड़ जिल्ला इउबिपिएफनि गोदानै आफादगिरि महरै मुस्रि लक्षिनन्दन बर', लेङाइ आफादगिरि महरै मुस्रिमा चित्रलेखा बर' आरो गाहाय नेहाथारि महरै मुस्रि उदिप्ता बर' बिथांमोनखौ दानानै गोदान आफादखौ दाफुंनानै लानाय जाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव डिब्रुगड़ जिल्लानि एबा डिब्रुगड़ ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन मेलेमजिबि सुबुंफोरखौ लानानै सावरायज्लायनाय जादोंमोन। मख'जाथावदि बे हाबाफारियाव मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि एबा इउबिपिएफनि मानगोनां आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि, गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथांमोनहा बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशना खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव टेट क्वालिफाइड एस'सिएशना गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगा एबा थावनिफोराव बेबायदिनो खौरांगिरि मेल लाबोबाय थादों। थारैनो मैयाबो आरोबाव बे खौरांगिरि मेलखौ बाक्सा जिल्ला टेट क्वालिफाइड एस'सिएशना लानायखौ नुनो मोननाय जादों। थांखिया बिथांमोनहा आथिखालाव थांनाय 2023 मायथाइयाव 6 शिड्यूल स्पेशल टेट खुंनायनि मार्कशीटखौ होनाय, लोगोसे बिटिआर ओनसोलाव थाबैनो साख्रिनि थिसनथाइ होनाय। बेफोर थांखिखौ लानानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन खौरांगिरि मेल लाबोबाय थादों। मख'जाथावदि बे थांखिखौ लानानैनो मैयाबो आरोबाव फिन बे खौरांगिरि मेलखौ लानाय जादों। जेराव बिटिआर सरकारा दासिमबो टेट क्वालिफाइड एबा टेट पास जानाय बिजाथिफोरखौ सासेबो साख्रि होआखै। गुबुन फारसेथिं बिटिआर ओनसोलनि गुदि फरायसालिफोरनि अबस्थाया गैलिया एबा जोबनानै थांबाय। बेखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा थाबैनो टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ बिटिआर ओनसोलाव साख्रियाव थिसनथाइ होनांगौ होननानैबो बुंथिनाय जादों। आयेन बेरेखायै हिन्जावसा उन्दै गथ'फोरखौ हाबा खालामग्रा माखासे फिसायफोरखौ आरोबाव आसाम पुलिसआ मैया सिग्रोमनानै हमनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ आथिखालाव आसाम सरकारनि बानजायनायाव एबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो उन्दै बैसोआव हिन्जावसा जुलि खालामग्रा फिसायफोरखौ हमबाय थानायखौ मिथिनो मोननाय बायदिनो मैयाबो आरोबाव माखासे फिसायफोरखौ हमनो मोनबायनाय जादों। जेराव आयेन बेरेखायै बिसोरो गथ' हिन्जावसाफोरखौनो हाबा खालामनाय जादोंमोन। थारैनो हमजानाय फिसायफोरखौ गुबैयै इमान आली, हाजमत आली, मनिरुल इस्लाम आरो जाहिदुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे जाथायखौ गुबैयै कामरुप जिल्ला पुलिसआ गोख्रोङै नायबिजिरनानै बे 4 आयेन बेरेखा फिसायफोरखौ हमनो मोननाय जादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।